बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बिटिआरनि बायजोनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा बन्द जागोन नामा? आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनन्द पेगुनि फोसावनाय बादिब्ला जि फरायसालियाव सा 30निबो खम फरायसाफोर दङ बेफोर फरायसालिफोरा थाबैनो बन्द जागोन। आसामाव सा 30निबो खम फरायसा गोनां फ्राय 800 फरायसालिफोरा बन्द जागोन होनना सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनन्द पेगु बिथाङा फोरमायो। थारैनो सोलोंथाइ मन्थ्रिनि बे बुंनाय रावा सैथो जामारोब्ला जोंनि बिटिआरनि बायजोनि गोबां बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा बन्द जागोन। मानोना जोंनि ओनसोलफोराव माखासे फरायसालिफोराव सा 30 फरायसाफोर गैया। फिन सासे बर'नि फिसाया देरगानाय लाबोनो हादों। महाराष्ट्रनि नागपुराव खुंफुंजानाय पानाची मिस आरो मिसेस इन्डियायाव नलबारि जिल्ला काटाकुसिनि कृतिका बर'आ फार्स्ट रानार आप आरो ग्लेमारास लुक्सआव गिबि सारि आवग्रिनो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों। कृतिका बर'आ उननि समाव मुलुगनां थाखोनि बादायलायनायाव बाहागो लानो गोसो जानाय आरो थांखि लानायखौ फोरमायदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि फिन बेरफुसार बिबुंथि। कक्लाबारि बियाबनि बर'ख हाग्रा रिजार्भफोरा उफ्रा बिसायख'थि फोसावदिंनि मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। फैगौ दानाव रायजोनि खोथा होनाय बादि खामानि मावनो हायाब्ला दोलो नागारगोन। कक्लाबारि बियाबनि हानि जेंनाखौ 3 दानाव सुस्रांनानै होनो हायाब्ला फिन फैगौ सानाव कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआ राजखान्थि गेलेलिया। प्रमिला रानी ब्रह्मआ सासे बैसो जानाय आइजो। बिथांनि जि सानखांथि बे गोहोआ खमिलांबाय। बेनिखायनो दिनैनि दिनाव जौगाथाय माहारिखौ दैदेनलांनो हानाय गोहो गैलिया होनना रोखा बुंथियो। बिटिआरनि मोननै जिल्लायाव दुंहाव थासारि। चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव सानै फालांगिरिखौ गुलि गावनाय जाथाय सोमजिदों। चिरां जिल्ला आमगुरि थानानि सिङाव थानाय आमटेका बाजाराव गुलि गावनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय हरनि 12:30 समाव अनिल ईश्वरीखौ सिनाय मोनै दुथांफोरा AK-47 जों गुलि गावनानै गोब्राबै जखम खालामो। हरनि समाव माखासे दुथांफोरा अनिल ईश्वरीनि न'आव थांनानै फुजा हैबाय थानायाव थाब सिखारि वाल बारनानै बायजोनिफ्राय थरद' गुलि गावनानै खारो। बिनिनो थरथाम गुलिया अनिल ईश्वरीनि देहायाव नाङो। गुलि नांजानानै गोब्राबै जखम जानाय अनिल ईश्वरीखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव ICUआव थिसननाय जादों। बे जाथायाव सोर दुथांनि आखाइ दं, सोर मानि थाखाय मा सुथुरनि थाखाय मावदों जेबो मिथिनो मोननाय जाथ'वाखैब्लाबो पुलिसआ बिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बुंथिनो गोनांदि थांनाय माखासे दान सिगांबो चिरां जिल्लायाव बेबायदि गुलि गावनाय रां दाबिनाय जाथाया जादोंमोन। बे जाथायाव जिउबो खोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायनि उनाव फिन बेबायदि गुलि गावनाय जाथाया थारैनो साननो गोनां जानानै फैदों। बेबादिनो थांनाय हराव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियावबो गुलि गावनाय जाथाया सोमजियो। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि नाराबारियाव हरनि समाव सिनाय मोनै दुथांनि गुलि गावनायाव सासे फिसा फालांगियारि सुनिल मण्डलआ जखम जायो। फालांगियारि सुनिल मण्डलखौ हरनि समाव बाइकजों फैनाय सानै सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनानै गालाङो। गुलि गावनायाव जखम जानाय सुनिल मण्डलखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे सेरफांगुरियाव जानाय गुलि गावनाय जाथायनि सन्देह गोनां सानै दुथांखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय सानै सुबुंखौ उत्तम राय आरो मृदुल राय होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सानैखौ KLOनि सोद्रोमा होननाबो मिथिनो मोनो। फालांगिरि सुनिल मण्डलनि नखरा फोरमायनाय बादिब्ला KLO उदखारि हानजाया सुनिल मण्डलनिफ्राय 2 लाख रां दाबिदोंमोन। बिटिआरनि मोननै जिल्लायाव हरसेनि गेजेरावनो सानै फालांगिरिखौ गुलि गावनाय जाथायखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ सोंखारिदों। पुलिसजों थांनाय हराव बे जाथायनि सायाव सावरायनाय जादों आरो बिनि सायाव पुलिसआ नायबिजिरना गोख्रोङै राहा लानाय जागोन। बड'लेण्डआव हाथियार लाग्राफोरखौ गोख्रोङै दबथायनाय जागोन। बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै साजा होनाय जागोन। बिनि सायाव तदन्त खालामगासिनो आरो बे जाथायाव जखम जानाय सुबुंफोरखौबो जों खौरां लागासिनो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।